दा जि नुबाय जोङो बर' हारिनि मोनथाम माने जि सुक्ति जालांबाय बे मोनथाम सुक्तिनि मादाव सिगां बिएसि जादोंमोन बिनि उनाव जोंनिया बिटिएडि बिनि उनाव बिटिआर जाफैबाय दा नाथाय बे मोनथाम एकर्डनि मादाव दासिम जि नुनो मोनबाय गिबि एकर्डनि सायाव बिएसिनि समाव गिबियाव जोंहा जोंनि गाहाय मावफुंगिरि हिसाबै सानसुमा सारा दङमोन नाथाय बे समाव बिथाङा भारत सरकारनि जिखिनि सासन बा जिखिनि जोंनो पावारखौ होदोंमोन बेयाव गोजोननाय गैयिनि थाखाय बिथाङा गेजेरावनो रिजाइन होनानै बिनि बेलायाव प्रेमसिं ब्रह्म सारा बिबानखौ आजावनानै आरो बिथाङाबो बे एखे रोखोमैनो गोजोननाय गैयि हिसाबै बिथांनि जायगायाव गारलाबाथामोना लादोंमोन नाथाय फैयै फैयै दा जिखिनि नुबाय दानि बिटिआर एकर्डआव नुफैबाय मा आथिखालनि जिथु बिटिएडि बे माबा बिटिआर एकर्डनि सायाव जिखिनि दासिम एकर्ड जालांनो बे एकर्डनि सायाव जोंनि रायजो राजाया गोजोननाय गैया मानोना बेयो बिटिसिनिख्रुइ दानि माबाया बिटिआरआ जे जोंनि रायजो राजानो माबा मोनसे गोजोननाय होनो हादों बेखौ रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया बे बेलायाव बिथांमोना खुगायावसो बुंबाय थादों बिथांमोना खुगायाव बुंबाय थादों सागानगिरि बिथांमोना खुगायाव बुंबाय थादों जोबोद मोजां खामानि जागोन होननानै नाथाय जों नुनो मोनदों भारतारि संबिजितनि जिखिनि कनस्टिटिउसनेल जिखिनि जोंनिया एकर्ड जाबोदों बिटिसिनि एकर्ड बायदियै बिटिसि एकर्डआव जिखिनिहै जोङो भारतबर्षनि कनस्टिटिउसनखौ एमेन्डमेन्ट खालामनानै जिखिनि 6 सिडिउल हिल्स एरियायाव जि सिडिउलखौ माने जोंनि भारतबर्षनि हाजोआरि माबानोसो होनाय जायो हाजोआरि ट्राइबेलफोरनो थागिबिफोरनोसो होनाय जायो नाथाय बे भारतबर्षनि हाजोआरि थागिबिफोरनो होनाय सिडिउलखौ एमेन्डमेन्ट खालामनानै दिनै जोंनि हायेनारि बर'फोरनोबो जे बे सिडिउलआव दिनै भारतबर्षनि कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामनानै दिनै होदों आरो बे एमेन्डमेन्ट खालामनायनि होनायनि बेलायाव दिनै जोङो ओरैबायदि मोजां बर'फ्रा मोनसे मोजां थासारियाव फैदोंमोन कनस्टिटिउसनेल जिथु एरेन्जमेन्ट जोंनो सासननि जिथु एरेन्जमेन्ट मोनदोंमोन दा बे एरेन्जमेन्टखौबो आथिखालनि जिथु बिटिआर बे बिटिआर एकर्डआ नुनो थाङोब्ला एख'आनो गैया बिटिआर एकर्डआ जेबोआनो जायाखै जोंनि बै बिटिसिनि भारतबर्षनि जिथु कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामनानै होखानाय बिखौनो दा बिटिआरआ नंखायखौनो बिथांमोनहा सागानगिरिफ्रा गावसोरखौनो बेसेबांबा पावारखौ सागान होनानै लाबोनाय बायदिसो होननानै बुंदों नाथाय बियो जोंनि बिटिसि एकर्डआनो बयनिख्रुइ साबसिनमोन आरो बेखौ रायजो राजाया दा खोरोमे खोरोमे बेखौ साननो हमदों आरो बिनिखायनो दानि बिनि सायाव जोंनि रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया थोंजोङै बुंनो गोनांब्लाथ' बेखौनो होननांगोन मानो होननानै बुङोबा प्रमद बर' बिथांमोनहा जिखिनि जोंनि दासिम आसाम गभर्नमेन्टनि जाय बिथांमोना दैदेनगिरि बे दैदेनगिरि बिथांमोननि जिथु कनस्पिरेसि पलिटिकेल कनस्पिरेसिजों दैदेनजानानै बिथांमोना गावखौनो गावनि जिथु हारियारि एक्जिस्टेन्स जिथु हारियारि अस्तित्व बेखौ खोमाना लानानै बिथांमोनहा गाव गावनि जिथु थामोनथा हारिनि थामोनथाखौ फाननानै फैनाय बायदियानो थोंजों जाखाबाय आरो दा बुंनो गोनांब्ला जोंनि बर'लेण्ड
जों जितु बुंदों बर'लेण्ड जों होनदोंमोन नाथाय दा आथिखालनि बिटिआरआव जेबोआनो गैया होननानै बुंगोन आच्छा बेथ' थोंजोङै रायजो राजाफ्रा मिथिगौ नुहुरखानाय बाथ्रा मानोना बिनि फोरमाना आं मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों हिस्ट्रियाव आङो दिनै गोसोखांनानै मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव नोंसोर सारमोननि सिगाङाव आं बे बाथ्राखौ थोंजों बुंगोन बिथाङा जि समाव गावनो होनदोंमोन जे बर'लेण्ड क्रिएट खालामनो हायाब्ला आङो खुनु दिन सासे मोनसे भिसिडिसिनि चेयारमेनबो जाया इएमबो जाया एमएलएबो जाया जिएमबो जाया आं मन्त्रि एमएलए जाया होननानै बुंदोंमोन नाथाय बिथांबायदि मानसिया नायदो बिथाङा मा खिथिनो थांदों हारिनि थाखाय दिनै तामुलपुरनि सेसनाव जितु मोनसे जोंनि एबसुनि जितु कनफारेन्स जादोंमोन बिथाङा तामुलपुरनि सेसनाव फिरफिलानि फ्लेगाव फिरफिला उरायहोनायनि फ्लेगाव बिथाङा गावखौनो फ्लेगाव सोनारनानै गाबफ्लानानै मा खिथिनो थांदोंमोन बिथाङा निस्सय बियो जोंनि जाथिनि थाखाय बियो मोजां लैखोन नङामोन आरो बियो दिनै बिनि फिथाइखौ जोंनि बर' हारिया भुगिनो गोनां जागासिनो दं आरो जानो थांगासिनो दङ बियो आं खिन्थु जाथिनि थाखाय बेखौ मोजां मोनाखै आरो बियो बिनिखायनो आं दिनै बर' हारि हिसाबै आङो दिनै नोंथांमोना बहाय फैदों जाहाथे बेखौ जोंनि बर' जाथिफ्रा बयबो कनसियास जाथों बे प्रमद बायदि थगायसुला मानसिजों जों खुनु दिन थगाय जानाङा आरो सेन्टिमेन्टेल जानानै बयबो जांख्रिखांनांगौ आं बेखौसो बुंनो थांगोन आरो प्रमदनि सायाव आंहा खुनु बिन्दुसेबो फोथायनाय गैया बिटिआर एकर्डनि सायाव बिथांमोना जिखिनि खामानि मावगोन होननानै बुंबाय थादों नाथाय दासिमबोथ' दिनै बिथांमोननि जितु इलेक्सन जाखांनायनि उनाव जिखिनि सम थांगासिनो दङ आरो बे समनि मादाव बिथांमोना इतिमध्ये माने बोसोरसेयानो जानोसै दिनै जों नुदों बिथांमोना रायजो राजानो नट ए सिंगोल मोनसे सलिड खामानि मावनानै दिन्थिनो हायाखै दासिम जेबो खामानि मावनो हायाखै जिखिनि खामानि मावनानै बिथांमोना होबाय थादों बिथांमोना ओरैबायदि खालामबाय थादों सिगांनि हाग्रामा सारनि बिटिसिनि चिफ हाग्रामा सारनि खामानि मावलांनाय बिथाङा जिखिनि खामानि मावलांदों जिखिनि खामानि मावनानै मोजां मोजां बेखेवनो गोनां दङमोन बेखौ बेखेवनाय दा बेखौनो बेखेवलांबाय थादों बेखौनो खिथिबाय थादों आरो उदाहरन हिसाबै ओइ दाखालि अदालगुरिनि जोंहा जितु इन्जिनियारिं अफिस बेखौ गबिन्द सारमोना बेखेवहैदों बेखौलाय जोङो हाग्रामा सारानो बेखेवखादोंमोन गतिके बेबायदि बिथांमोना जेबो गोदान नट ए सिंगोल मोनसे गोदान खामानि मावनो हायाखै आरो दिनै मावखायाखैयानो आरो दिनै बिथांमोना गावसोरखौनो बुंबाय थादों जों मावगासिनो दङ आरो बिथांमोना होनबाय थादोंमोन जोङो रायजो राजानो मोजां मोजां खामानि होगासिनो दङ जों साख्रि होगासिनो दङ माने मा होननो आरो जों थोंजोङै मा होनबावनो उफाय गैया बिदिनो दिनै रायजो राजानि जोंनि बर' फिसाफोरखौ थगायै थसि बिथांमोना गावसिनि मुलाम्फाखौ लाबाय थादों बेयाव जों आरो बुजिनो बाखि गैला दिनै प्रमद बर'नि सायाव सोरबा फोथायनाय दंमोनबाबो बेखौ गासिबो रायजो राजा बुजिजोब्बाय बियो जितु टेटनि बेलायाव टेट परिखा होनानै जिखिनि जोंनि बर' फरायसाफ्रा जिखिनि गावबा गावनि डिपार्टमेन्टआव साख्रि मोननो थाखाय एप्लाइ खालामदोंमोन आरो बिथांमोना जिखिनि मोनदोंमोन दा बे बेलायाव टेटआव माने इन्टारभिउ होनानै पास जादोंमोनब्ला बे इन्टारभिउ जानानै पास होनाय मानसियासो मोनदोंब्ला बिथांमोनाथ' खुनु दिन बिथांमोनखौथ' लांफिननांगौनि जुक्तियानो गैयामोन आरो बिथांमोना जिखिनि टेटआव इन्टारभिउ होदों बेयाव पास जादोंना जायाखै बिथांमोना नायनांगौमोन आरो बिखौ थोंजोङै जुदिहे जादों जायाखै बिथांमोना मिथिगौब्ला
सोरनिबा दाराय माने 2 नाम्बारि जादोंमोनब्ला बिथांमोना बैबायदि केन्डिडेटखौ मोजां इनकुवारि खालामनानै होनांगौमोन बा एपइन्टमेन्ट होनायनि सिगां बिथांमोना नायनांगौमोन बिथांमोननि रेसपन्सिबिलिटिया बिथांमोनानो गतिके बे बेलायाव आरो बिखौ सोरबा जुदि होदोंमोनब्ला बिथांमोननि मानसिनिनो बेयाव आखाइ दङ बिथांमोन प्रमद बर'मोननिनो सोरबा एबसुनि नाम लाफ्लानानै एबसु बा इउपिपिएल दाथ' एबसु बुंनो हाला एबसु अफिसफ्रा इउपिपिएलसो जाजोब्बाय गतिके बिथांमोनानो दिनै बेखौ 2 नाम्बारि खालामनानै मोनहोदों आरो मोनहोनायनि उनाव दिनै बै मानसिफोरखौ हारासमेन्ट होनाया रेसपन्सिबिलिटिया सोरनि आरो बेखौ गाज्रि माने जिखिनि बिथांमोनखौ खस्थ' होदों एक्चुवेलि बिनि थाखाय दायनिगिरिया दानि गभर्नमेन्टआनो आच्छा 1 पट 1 जब बिथांमोनानो 1 पट 1 जब दिनै 1 पट 1 जब बा प्रमद बर' बिथांमोना प्रमद बर' सार बिथांमोना दिनै जिखिनि जोंनि हारियारि मानसिफोरनो 1 पट 1 जब होननानै बुंबाय थादों दिनै 1 पट 1 जबाव बिथांमोना मा होनो हादों आरो बुंनो गोनांबा बिथाङा 1 पट 1 जबाव माबादोंब्ला दिनै बिथाङानो 2 पटखौनो लानानै दोनदों बिथाङा मोनसे 1 पट 1 जब 2 समस्थियाव बिथाङा दङ 2 समस्थिनि मोनसेखौ नागारनांगौमोन तामुलपुरखौ नागारनांगौ तामुलपुर नङाबा माबाखौ नागारनांगौमोन खख्लाबारिखौ नागारनांगौमोन गतिके 1 पट 1 जबबा बिथाङा गावनो दिसु गोरोन्थिखौ खालामबोबाय थादों अब्ला जोंनि बर' रायजो राजाया बिथांमोननि सायाव मा फोथायनाय थाबावगोन दा बे बेलायाव आङो बुंनो लुबैयो 1 पट 1 जब होनदोंब्लाबो बिथांमोना सायाव बुंदों खिन्थु बिथांमोननि सासननि सायाव रायजो राजाफ्रा दा जि नुबाय फोथायला आरो बेखौ लानानैनो दिनै जों रायजोफ्रा मेगन गेवबाय दा जों बयबो सांग्रां जानांसिगौ आङो बिनि बेलायाव बिनि गेजेरजोंनो गासै दिनै नोंथांमोना जिथु मोगा मोगि लादों आङो रायजो राजाखौ खावलायगोन दा जोंनि गासै बर' हारि जोंनि बिटिएडिनि बर' हारि थामहिनबा बिटिएडिल' नङा अल अभार आसाम जेसेबां बर' फिसाफोर दङ आं बेखौ आखाइ खबजोबनानै खावलायगोन आङो खुलुमहरगोन आरो आङो लुबैयो गासैबो जोंनि बर' माहारि बर' आइ आफा रायजो राजाफ्रा सांग्रां जादों बर' जाथिया दिनै माबायदि अलखद समाव गोलैदों बे अलखद समाव गोलैनायखौ बोखांनो थाखाय जोंनि लैहोर लैहोर जाहांबोनाय सेंग्रा सिख्ला गासैबो फिसाफ्रा खौसे जानानै दावगाबोदो नङाब्ला जोङो बबेबा मोनसे माहारिजों गादब जानायनि लामायाव थांगासिनो दङ बेनिखायनो आङो जोबनायाव खावलायनो सानदों जाहाथे जोंनि गासैबो बर' रायजो आइ आफा फिसाफोरा जोहोलावफोरा जोहोलावजोफोरा उथिबोफुनाय सांग्रां सेंग्रा सिख्लाफोरा जोंनि जाथिनि थामोनथाखौ लाखिनो थाखाय धोरोम हारि माहारि गासैखौबो खौसे लाखिनानै जों रुजु रुमु इयुनाव जों जे जाथि मोनसे गिदिर हारिमा बेखौ रैखाथि बा जों थांनानै थानो मुलुग दरबाराव जों मोनसे हारि हिसाबै गसंथानै थानो जोङो बयबो फै नोंथांमोनाबो बयबो गसंथानानै जों ज' ज' खौसेयै माबानि आरो दा आं खावलायगोन आथिखालाव जोंनि गासै फिसाफोरा जोंनि बर' फिसाफोरखौ आङो बेखौनो खावलायगोन जोंनि सेंग्रा जोहोलाव आइजोफोरखौ रायजोफोरखौ जोंनि थांनायाव जि थांबाय राजखान्थियारि हिसाबै बिपिएफ इउपिपिएल कंग्रेस बिजेपि सोरबा गासैबो बेले बेजे जादोंमोन नंगौ नाथाय बे बेलायाव हारिनि बृहत्तर स्वार्थनि खाथिराव गासैखौबो नागारनानै बर'खौ जों फोथांना लाखिनो इयुनाव खौसे रुजु रुमु बर' हिसाबै गसंथानानै थानो बेखौ जोङो जानजि खाफ्रानायनि सम जाबाय आरो बे बेलायाव जुदि जोङो बयहाबो जुदि
नङाबा साननो हायाखैब्ला साननो सोलोंदो आइफोर आफाफोर। आं बेखौनो बुंनानै जोबथारनायाव गासै फिसाफोरखौ